जोङो मोनसे सम फैगोन जेरावनोखि फाइनाल स्टेपआव फैगोन आरो बेयावनो गासैबो बारग' एनडिएफबिफ्रा जरदारै खामानि मावनानै पावारखौ हासिल खालामनानै लागोन। नाथाय जों दिनैनि तारिखाव जि खामानिफोरखौ मावबाय थादों, केस उइथड्रनि थाखाय जायदो सावरायनांगौ बेदों सावरायदों, बेखौ जोङो स्रोद स्रोद सिरि सिरि खालामनाय जादों, कुनु मोनसे मिडियायाव जोङो लाबोआखैमोन। नाथाय जोङो नुनो मोन्दों गुबुन गुबुन दल संगठनफोरा जोंजों थांफानानै मिटिङाव खोनासंफानानै बाहेरायाव ओंखारनानै दल दामनानै खोन्थानायखौ जों नुदों। बेयाव जोङो बारग' एनडिएफबिनि जानानै दुखु फोरमायदों। लोगोसे जेलाव थानाय दुखु खस्थ' लानानै जेलाव थानाय जोंनि मानगोनां बारग' एनडिएफबि बिथांमोनाबो दुखु फोरमायहरदों। जेन जों जिखौ मावदों फिथाइखौ मोननायनि सिगां बेबायदि दल दामनानै खोन्थाथिङाबा मोजां जागोन। मानोना जों आगानसे खारोब्ला जोंनि सुथुरा जोंखौ आगाननै होसोग्राया दंखायो, बेनिखाय जों खारख' हाया जागोन। बेनिखाय बेफोर खामानिफोरखौ दल दामनानै पलिटिकेल माइलेजनि थाखाय क्रेडिट लानो थाखाय सोरबा सोरबा संगठना क्रेडिट लानो थाखाय पलिटिकेल माइलेजनि थाखाय बिदि दल दामनानै खोन्थाथिंबाय थानायखौ बन्द' खालामनांगौ होननानैहा जोंनि बारग' एनडिएफबिनिफ्राय हिदान्त' जोङो लानानै दिनै एपिल खालामहरदों बिथांमोनखौ। जाहाथे अननानै बिथांमोनाबो मानियो जेन बेबायदि क्रेडिट पलिटिक्स एबा पलिटिकेल माइलेज लानो थाखाय जेन नोंथांमोना बेबायदि दल दामनानै खोन्थाथिंबाय थाया। आरो जों बारग' एनडिएफबिनि जि समस्या दङ बेखौ जोंनो मावगासिनो, जोंखौ अभारटेकबो खालामनो साननाङा, जोंनि समस्याखौ जोंनो मावगोन। 4 बोसोर जोङो नोंथांमोनखौ नेबाय, नाथाय कुनु दिन मोनसेबो मावनाय बा बिजि खान्दासेनिबो बारग' एनडिएफबिफोरनि समस्याखौ समाधान खालामनायनि खेथ्रआव जों नुखायाखै आरो नोंथांमोना लुगैखायाबो। बेनिखायनो जोंखौ अभारटेकबो खालामनो नाङा, मावनांगौ खामानिखौ जों मावगासिनो दङ। हेल' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायहरनाय थाबाय। दा रायजो राजा नोंथांमोनहा मिथिखाबाय दे आं मानि सायाव भिडिअ लाबोनो सानदों। दा दाख्लै बावैसो जानानै थांनाय एक्स एनडिएफबि इउनाइटेड फ्रम एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा जे खौरांगिरिफोरनि सिगाङाव जे मोनसे पजिटिभलि खोथा बुंदों आरोखि, एक्स एनडिएफबिफोरनि मोननांगौ मोनथाय समस्या गासिबोखौ लानानै बिसिनि केस उइथड्र खालामनाय, जेलाव थानाय बारग' एनडिएफबिफोरखौहाय बोरै बरननो बेफोरनि सायाव सावरायनाय मोनसे पजिटिभलि खोथा शेयार खालामदों आरोखि बिथांमोनाहाय। जे नोंथांमोना दे बे बिथांखौ सिनायखायो, बिथाङा बुंदों 640निबो बारा जे एक्स एनडिएफबि जे एनडिएफबिफोरनि मुंख्लं न'खरफोरनो जे मुंख्लं अनसुंथाइ दा होनो थांगासिनो दङनो, मुंख्लं अनसुंथाइखौहाय। आरो मोनसे खोथा बाव आरो दा आद्रा थालांनाय सिगां जे बिटिआर सरकारा माखासे एक्स एनडिएफबिफोरनो रिहेबिलिटेसन होनायगा आद्रा थानाय जादोंमोन आरोखि। बे आद्रा थानायखौहाय 1400निबो बारा जे आद्रा थानाय दा रिहेबिलिटेसन मोननांगौ, दा बेखौबो मोनफुंसिगोन होननानै दा पजिटिभलि खोथा शेयार खालामनायखौ नुनो मोन्दों। थ' रायजो राजा नोंथांमोन, आं दा नैबे मोनसे खोथाखौथ' बुंगोन जे बिथाङा जे बुंदों, बिथाङा बुंदों आरोखि बिटिआर सरकारा जेबो मदद होआखै। बिटिआर सरकारखौहाय बिथाङा बुंदों आरोखि थांखिनानै गावसिनि समस्या बारग' एनडिएफबिफोरनि समस्या, मोननांगौ मोनथाय आरो जेलाव थानाय सोद्रोमाफोरखौ बोरै बरननो, केस उइथड्र खालामनाय, जे बिथांमोनखौहाय जेबो हेल्प होआखै। दा बेफोरबायदि खोथा शेयार खालामदों आरोखि बिटिआर सरकारखौ। दा सोरनि नाजानायाव दा बेफोरबायदि जादों आद्रा थानाय खामानिफोराहाय, अब्ला बिथाङा बुंदों मानगोनां जोंनि आसाम एसेम्ब्लिनिनो स्पिकार बिस्वजित दैमारि सारनि नाजानायाव जे बिथांमोननि खामानिया थाबैनो जाफुंगोन बेबायदि आसा खालामदों आरोखि। दा बिस्वजित दैमारि सारनि नाजानायावहाय दा बिथांमोननि खामानिया मोगथां महराव फैगासिनो दं आरोखि। दा गोबां गिदिर गिदिर दा दिल्लीयाव थांनानैबो सावरायहैदों बिथांमोना, डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मामाजोंबो सावरायदोंनो। दा बे सावरायनाया सोरनि नाजानायाव जादों? स्पिकार बिस्वजित दैमारि सारनि नाजानायाव बिथांमोना बेखौ शेयार खालामदों आरोखि। दा बिथांमोना गोबां बाथ्राफोर समस्या बेखौ लानानै दा सावरायगासिनो दं आरोखि सिं सिं। बिराद मोजां जे बर' रायजो राजाफ्राबो बिराद गोजोननाय मोनगोन
जे बिथांमोननि समस्याफ्रा गासिबो समाधान जायोबा जे मोननांगौ मोन्थायखौ मोनफुंजोबोब्ला बर'नि रायजो राजाफ्राबो गोजोननाय मोनगोन गासिबो। आरो आंबो बेखौनो लुगैयो जोंनि गासिबो जे बारग' एक्स एनडिएफबिफ्रा जे मोननांगौ मोन्थायनिफ्राय गोजानाव थाया आरोखि। जे हारिनि थाखाय बिसोरो जे खायसेया जिउ बावनांबाय, सेक्रिफाइस खालामबाय हारिनि थाखाय, हाग्रायाव थांनानै 34 बोसोर दावहा नांबाय हारिनि थाखाय। दा बिराद बियो मोनसे जारिमिन बायदि आरोखि, जारिमिनखौनो होननांगोन बेखौहाय। दा जोंनि बर' हारिनि थाखाय दा नैबे मोनसे खोथाया दे एक्स एनडिएफबिफोरनि मोननांगौ मोन्थाय, रिहेबिलिटेसन आरो मुंख्लं अनसुंथाइ, दा बेफोरखौ खोनानानै आंबो बिराद गोजोननाय मोन्दों आरोखि। दे बिथांमोननि समस्याफ्रा थाबैनो जोबनांगौ आरोखि। जोङो दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बारग' एनडिएफबिफोरखौ लिंथुमनानै माखासे गोनां गुरुत्तपुर्ण खोथाफोरखौ रायज्लायनाय जादों। जेरावनोखि जोङो इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स एनडिएफबिआ मा मावबाय थादों, बर्थमान मा डेभेलपमेन्ट जादों, बेखौ जोङो खोन्थानो गोनां दङमोन। बेफोरखौ जोङो जोंनि सेंग्राफोरजों शेयार खालामदों आरो बिथांमोननिफ्रायबो जोङो खोनासंदों जे जोङो थांनाय बोसोरब्रै थांनाय बोसोरनै जाबाय इउनाइटेड फ्रन्टआ जानोसै फैबाय थानाय दाननि नेक्स्ट दाननि अक्ट'बरनि 22 तारिखआव इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स एनडिएफबिआ 2 बोसोर कमप्लिट जानो थांदों। बे बोसोरनैयाव मा मावदों मा मावाखै बेखौ लानानै जोङो रिपर्ट होदों आरो रायज्लायदों आरो खुबै पजिटिभ। दिनै सेंग्राफ्राबो गाहाम मोनदों इउनाइटेड फ्रन्टनि खामानि दामानि मावनायफोरखौ। जोंहा गोबां समस्या दङ दिनै बारग' एनडिएफबिफ्रा। दिनैसिमबो जोंहा 64 जन बारग' एनडिएफबिफ्रा जोबथेसालियाव दङ। दा बिनिनो माबायदि बिथांमोननि केसखौ उइथड्र खालामनानै बा माबायदि बेल मोननानै बा केसखौ माबायदि फोजोबनानै उदां अख्राङाव लाबोनो हायो बिनि सोमोन्दै जोङो खामानि मावगासिनो दङ। थांनाय 21 तारिखआव आसामनि चिफ मिनिस्टार, मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स एनडिएफबिनि मोनसे डेलिगेटआ रायज्लायदों आरो गोबां आखाबादि बिथाङा खामानिखौ मावगासिनो दङ। जोङो नायबाय 4 बोसोर जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआव थानाय जायफोर EM दोङो, MCLA दोङो, बा चिफ डिपुटि चिफ दोङो, बा मिनिस्टारफोर दोङो, बा MLAफोर दोङो, बिथांमोनखौ जोङो 4 बोसोर लामा नायबोबाय। बिथांमोननि खावलायनाय बायदियै जों स्रि थाबोबाय। नाथाय खुनु मोनसे सरकारजों रायज्लायनानै बारग' एनडिएफबिनि समस्याखौ समाधान खालामनायनि लामायाव बिथांमोना आसुनि लायाखिसै बा जोंखौ लोगो लाफायाखिसै। नाथाय आसामनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांनि नाजानायाव, बिथांनि मावनायाव जोङो चिफ मिनिस्टारजों जिरायदों, एडभकेट जेनेरेलजों जिरायदों, ADGP DGPजों जिरायदों आरो गोजौ लेभेलाव थामहिनबा दिल्लीयावबो जों गोबांखिनि अफिसार्सफोरदों बा पलिटिकेलि लिडारफोरदों जोङो लोगो हमनानै सावरायनायनि मोनसे स्पेसखौ मोन्दों। बेनिखाय मानगोनां स्पिकार बिस्वजित दैमारि सार बिथांखौबो जोङो बारग' एनडिएफबिनि जानानै साबायखर बावो आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांखौबो जोङो साबायखर बावो। बिथांमोननि इनिसियेटिभनि गेजेरजों थांनाय सानब्रै सानबासोनि गेजेराव जोङो भुटानाव जोबजानानै दोनजानाय बारग' एनडिएफबिफोरखौबो जोङो मोनफुंनो हादों आरो थाबैनो बिथांमोननि खोथा होनाय बायदियै थाबैनो जोङो जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौबो उदां अख्राङाव लाबोनो हासिगोननि लामायाव दङ। मुंख्लं सानखौ 11टा जायगायाव खुंनाय जादों। 11टा जायगायाव आसामनि दाब दाब गुबुन गुबुन जिल्लायाव गासै 11टा जायगायाव खुंनाय जादों। गोबां जोंनि बारग' एनडिएफबिफ्रा सोरहाबा थाखा फैसा गैया, सोरहाबा हान्था मेलायाव उसुबिदा जायो। जेराव जोङो सेन्ट्रेलाइज गहपुरनि दैमालु फोथाराव लादोंमोन। बेयाव थांनो गोजान जायोखाय जोंनो अथ'रिटि होदोंमोन दाब दाब जायगायाव खुंनो थाखाय आरो बेबायदिनो जाय जेरावनो सुबिदा बेखौ बेयावनो मुंख्लंफोरखौ मान होदों, सनमान होदों आरो जोङो बेखौ बाख्नायदोंसो। बेखौ लानानै पलिटिक्स खालामनायखौसो जोङो गाहाम मोना। पलिटिक्सनि बेलायाव सम फैगोन। पलिटिक्सखौ आं दायो बेबायदिहै आं हारसिङै बुंनायनि बाथ्रा नङा। जों पलिटिक्सखौ लानानै सावरायगासिनो दङ। फाइनाल स्टेपआव जोङो लाबोनो हायाखै। जोङो मोनसे सम फैगोन जेरावनोखि फाइनाल स्टेपआव फैगोन आरो बेयावनो गासैबो बारग' एनडिएफबिफ्रा जरदारै खामानि मावनानै पावारखौ हासिल खालामनानै लागोन। नाथाय जों दिनैनि तारिखआव जि खामानिफोरखौ मावबाय थादों, केस उइथड्रनि थाखाय जायदों सावरायनांगौ बेदों सावरायदों, बेखौ जोङो स्रोद स्रोद सिरि सिरि खालामनाय जादों। खुनु मोनसे मिडियायाव जोङो लाबोआखैमोन। नाथाय जोङो नुनो मोन्दों गुबुन गुबुन दल संगठनफोरा जोंजों थांफानानै मिटिङाव खोनासंफानानै बाहेरायाव ओंखारनानै
दल दामनानै खोन्थानायखौ जों नुदों। बेयाव जोङो बारग' एनडिएफबिनि जानानै दुखु फोरमायदों। लोगोसे जेलाव थानाय दुखु खस्थ' लानानै जेलाव थानाय जोंनि मानगोनां बारग' एनडिएफबि बिथांमोनाबो दुखु फोरमायहरदों। जेन जों जिखौ मावदों फिथाइखौ मोननायनि सिगां बेबायदि दल दामनानै खोन्थाथिङाबा मोजां जागोन। मानोना जों आगानसे खारोब्ला जोंनि सुथुरा जोंखौ आगाननै होसोग्राया दोनखायो। बेनिखाय जों खारख' हाया जागोन। बेनिखाय बेफोर खामानिफोरखौ दल दामनानै पलिटिकेल माइलेजनि थाखाय क्रेडिट लानो थाखाय सोरबा सोरबा संगठना क्रेडिट लानो थाखाय पलिटिकेल माइलेजनि थाखाय बिदि दल दामनानै खोन्थाथिंबाय थानायखौ बन्द' खालामनांगौ होननानैहा जोंनि बारग' एनडिएफबिनिफ्राय हिदानथ' जोङो लानानै दिनै एपिल खालामहरदों बिथांमोनखौ। जाहाथे अननानै बिथांमोनाबो मानियो जेन बेबायदि क्रेडिट पलिटिक्स एबा पलिटिकेल माइलेज लानो थाखाय जेन नोंथांमोना बेबायदि दल दामनानै खोन्थाथिंबाय थाया। आरो जों बारग' एनडिएफबिनि जि हमायसा दङ बेखौ जोंनो मावगासिनो। जोंखौ अभारटेकबो खालामनो साननाङा। जोंनि हमायसाखौ जोंनो मावगोन। 4 बोसोर जोङो नोंथांमोनखौ नेबाय, नाथाय कुनु दिन मोनसेबो मावनाय बा बिजि खान्दासेनिबो बारग' एनडिएफबिफोरनि समयसाखौ समाधान खालामनायनि खेथ्रआव जों नुखायाखै आरो नोंथांमोना लुगैखायाबो। बेनिखायनो जोंखौ अभारटेकबो खालामनो नाङा। मावनांगौ खामानिखौ जों मावगासिनो दङ। दिनै इउनाइटेड फार्म अफ एक्स एनडिएफबिनि नाजानायावनो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा मोनसे खोथा होदों। 620 जन मुंख्लं न'खरफोरनो थाबैनो मुंख्लं अनसुंथाइ होनाय जासिगोन बे फैदों। आरो लोगोसे 1400 जन मुंख्लं न'खरफोरखौ थाबैनो भेरिफिकेसन खालामनानै उइदिन डिसेम्बरहालागै होनायनि खोथा फैदों। लोगोसे जोंहा गोबां बारग' एनडिएफबिफ्रा रिहेबिलिटेसन मोनफुंजोबाखै। बेखौबो बाजेट हमखाबाय उइदिन डिसेम्बर होजोबनायनि जोंनो खोथा होदों। लोगोसे जथेस्थ'खिनि डेभेलपमेन्टखौ जोङो मोननो हादों जोंनि हमायसाखौ समाधान खालामनो थाखाय। बेनिखाय जोङो जोंनि स्टाइलाव जोङो आवगायगोन। जोंनि मावनो गोनांखौ जोङो मावगोन। जोंखौ कुनु मोनसे दल संगठना इन्टारफियार खालामालासिनो बा अभारटेक खालामनो नागिरालासिनो बा जोंनि मावनायाव थाफायै रायजो राजानो दल दामनानै खोन्थाथिङालासिनो सिरियै थाथ'नायखौ मोजां होननानै जों एपिल खालामहरदों। नंगौ, बिथांमोनाथ' जेल होनबाथ' मिथिखायो दुखु खस्थ'आवनो थानांगोन न'खरनिफ्राय गोजानाव। आरो न'खरखौ बिथांमोना जेब्लायबो सानहरो, सिन्था खालामहरो। बे न'खरखौ दोनथ'बाव बाखि 30 लाख बर'फ्रा मा जादों मा लोंदों मारै दोङो बेखौसो बिथांमोना सिन्था खालामहरबावो। गावसोरनि दुखु दाहाया दोनथ'बाव। मानोना जोङो थाङो, रायज्लायहैयो, सेन्ट्रेल जेलावबो थाङो, जोङो सावरायहैयो। लोगोसे काहिलिपारा 10 एबिबिएन पुलिस केम्पआव जिहेतु रन्जन दैमा दा रायजो राजा नोंथांमोन, जोबनायाव आं बेखौनो खावलायनो सानगोन जे जोंनि बर'नि गासिबो एकर्डफ्रानो बिलु गोनां जानांगौ आरोखि। गासिबो एग्रिमेन्टफ्रानो मावफुंजाजोबनाय जानांगौ। दफाफ्रानो गासिबो मावफुंजोबजानाय जानांगौ आरोखि। दा जोंनि बर'फोराहाय गासिबो एकर्डखौनो ओरैनो मोनाखै जे जिउ गारनानैसो मोनदों। बिराद आलाय सिलाय दाउ अमाफोरबायदि बुथारजानाय। दा रायजो राजा नोंथांमोन, आं मोनसे खोथा खावलायबावनो सानदों आरोखि। दा गोलाव सम एनडिएफबिफोरा जे हाग्रायाव थानानै जुद्ध नांबोदोंमोन, बिसोरनि दा सिमाङा मोगथां महर मोनोब्ला बिराद गोजोननाय मोनसिगोन आरोखि। आरो जोंनि बर'नि गासिबो एग्रिमेन्टफोर जालांबाय आरो मावनांगौ MOS दफाफोर दङ। बेफोरो गासिबो जाफुंजोबोब्ला जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा बयबो गोजोननाय मोनगोन आरोखि। आं बेखौल' खावलायो। 100% गोजोननाय मोनफुंजोबगोन। ओरैनो मोनाखै नङा होमबा रायजोफोर? जों बिराद खस्थ'जोंसो मोनदों। जिउ गारनांदों, रोजा रोजा मुंख्लं जानांदों। रोजा रोजा मुंख्लं जानानै जों दा बेफोरबायदि समस्या बेबायदि थासारियाव दा जों दंफैयो आरोखि। ओरैनोथ' मोनाखै। जिउ गारनांदों, सोरबा आलाय सिलाय जानांदों, सोरबा बिफा गोमाजानांदों, बिमा गोमाजानांदों, फिसाय गोमाजानांदों, सोरबा बिसि गोमाजानांदों, सोरबा जिनाहारि खालामजादों। बिराद दुखु खस्थ'नि गेजेरजोंसो दा बेबायदि थासारि, दा बे स्टेजसिम सफैबाय आरोखि बर' हारियाहाय। दा बे स्टेजसिम सफैनाय समाव चान्स मोननायावनो गासिबो खामानिखौनो जे बर'नि लिडारफोरखौबो बुंगोन आं, गासिबो लिडारफोरखौबो दे पलिटिकेलि सानालासिनो गावनि हारिखौ साननानै गावनि हारिनि पजिटिभलि खामानि मावनांगौ आरोखि। पलिटिक्सखौहाय खालाम, खिन्थु हारिनि खहा जानाय खामानि मावनाङा, हारिनि पजिटिभलि खामानि माव आरोखि। अब्ला रायजो राजाफ्रा बयबो सापर्ट खालामगोन, मोजां मोनगोन आरोखि नोंथांमोनखौहाय।
एसेनोसै।